दिनै जोङो सारा आसामाव बे हाबाफारिखौ लादों गुबुन गुबुन आफादा गाबोन समफोर बेबायदि खालामगोन गावबा गाव थाखानाय नेम बायदि टिवाफोरना रबिबारावसो सावो गावसिनि हारिनि नेम बायदि आरो बिसोरो रबिबाराव खालामगोन बेबायदिनो गुबुन गुबुन समाव बेलागुर सावनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ खालामो जों बर'फ्रा सोरबा मैया खालामदों सोरबा दिनै खालामदों जों गेजेराव दिनै बे अक्ट'खौ जों हमनानै होदों जे दिनै जों खालामगोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन साब डिभिजन गुबुन गुबुन दख'रायाव जोंनि एबसुनि एबा जोंनि बर' गथ'फ्रा ज' जानानै दिनैनि बे हाबाफारिखौ लादों थांखिया बेल'नो ब्रायैनो भारत सरकारा मोनद' जि हारि 6 जनगोष्ठी बे मोनद' हारिखौ एसटि खालामनो थाखाय बिथांमोना पलिटिकेलि बिथांमोना नाजाबाय थादों आरो बिथांमोननि पलिटिकल प्रेसारनि थाखायनो जाय आरजिआई रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया आरजिआई आरो एसटि कमिसना 8 बार बे बिलखौ रिजेक्ट खालामदोंमोन बिथांमोननि जे क्राइटेरिया जे नर्म्स बे फुलफिल खालामा होननानै बिथांमोनखौ बार बार बुंदोंमोन जोंनि मोखाङाव बावैसो दान मोनथामनि सिगां बिटिसिआव दावबायफैनाय एसटि कमिसननि चेयारपारसन बिथाङा चिराङाव जोंनि मोखाङाव एएनसी आदिवासी नेशनल काउन्सिलनि दैदेनगिरिफोरखौ बुंदोंमोन आप लोग तो आसाम में माइग्रेंट है होननानै जोंनि मोखाङाव जोंबो लोगो हमनो थांदोंमोन बिथांखौ जोंनि मोखाङाव चेयारपारसन आरो भाइस चेयारपारसन दा जायफ्रा बे बिलनि फेभाराव बिल हरदों बिथांमोना जोंनि मोखाङाव बिथांमोनखौ बुंदोंमोन नाथाय जोङो बे मास मोनथाम मोनब्रैनि उनावनो बे एके आरजिआई आरो एसटि कमिसना दिनै बिजेपिनि प्रेसाराव पलिटिकल प्रेसाराव बिथांमोना एसे एनै सोदांनानै बिथांमोननि जे क्राइटेरिया जे नर्म्स एसटि जानो हायो होननानै मोनसे बिथांमोना रिपर्ट होनायाव दिनै बिजेपिया बे बिलखौ पार्लामेन्टआव लाबोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं पार्लामेन्टआव लाबोनानै बिल पास खालामनो नाजागासिनो दं जोङो गोबाव समनिफ्रायनो बुंबोबाय थादों बे मोनद' जि हारि बे हारिया जोंनिख्रुइ गोबां संख्या थानाय हारि जों दा बर्तमान जायफ्रा एसटि दं आसामाव जोंनि सुबुं सानखोआ 30निफ्राय 40 लाखल' आदिवासीफोरनि गोबां संगठना बुंबाय थादों आदिवासीफ्रा आसामाव 60 लाख दं होननानै कच राजबंशी आक्रासु आरो गुबुन गुबुन आफादाबो बुंदों जे आसामाव कच राजबंशीफ्राबो 60 लाख दङ होमबा बे मोननैखौ दाजाबोबा 1,20 लाख जाखायो आरो मरान मटक आहम बायदिसिनाखौ जुदि दाजाबोबा प्राय 1.5 कोटि गोदान एसटि जानो फैगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बुंदोंमोन बेबायदि गोबां सुबुं सानखो थानाय आरो जोंनिफ्राय जौगाखानाय जि हारि बे हारिखौ जुदि एसटि खालामनो नागिरोब्ला होमबा जों बादा होगोन मानोना बिथांमोना एसटि जानायनि जेबो योग्यता गैया आरो ओरैनोबाबो जोंनिफ्राय गोबांसिन जौगाखांनाय बे बाथ्राखौ जों भारत सरकारखौ गोबां खेब सिसिटुवानि जानानै जों लोगो हमदों जोंनि मुभमेन्ट ग्रुपनि सावरायलायनायफ्रावबो जों बे बाथ्राखौ बुंबोबाय थादोंमोन जुलाइ दाननि सावरायलायनायाव जोंनि एबसुनि आफादगिरिया बे सावरायलायनाय समाव सोंदोंमोन अब्ला बिनि फिननायखौ जइन्ट सेक्रेटारि होम डिपार्टमेन्ट जाया नर्थ इस्टनि इनचार्ज सत्येन्द्र गार्गआ बुंदोंमोन नोंसोर लुबैनाय बायदिनो बे बिला थाबथानानै दं होननानै जुलाइ दाननि सावरायलायनायावबो बिथाङा जोंनो बुंदोंमोनब्लाबो खुब हरखाबैनो बिजेपिनि नारसिननायाव बे बिलखौ पास खालामनो थाखाय दायो गोदानै बिथांमोना सिन्था खालामदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोर जों जेरैखि जाया बे बिलखौ होबथानायनि थाखाय खामानि मावनांगोन दायो मोनसे केबिनेट सब कमिटि दादों बिथांमोना नाथाय बेयावबो चेयारमेना बिनि जाय चेयारमेन बेयाव हिमन्त बिश्व शर्मा जाय हिमन्त बिश्व शर्मायानो दिनै बेबायदि आसामनिफ्राय लिड लानानै बिल पास खालामनो नागिरदों फैबाय थानाय समाव बिजेपिया जाहाथे 6 जनगोष्ठीनि भट मोनो बेबायदि मानसिखौ दिनै बे सब कमिटिनि चेयारमेन दोननायाव जोंहा बेहाय गोबां साननो गोनां जादों कनभेनरा नंगौ चन्दन ब्रह्म नाथाय बे चन्दन ब्रह्म एबा बिपिएफ दला गोबां खेब बुंबाय थादों जे थाबैनो 6 जनगोष्ठीया एसटि जानांगौ आसामाव गुबुन गुबुन जायगायाव जानायनि सिगां जोंनि बिटिसि ओनसोलाव जासिननांगौ होननानै जि दला बुंबाय थादों खुल्ला खुलि बुंबाय थादों बे दलनि मन्त्रिया दिनै बर'ब्लाबो चन्दन ब्रह्मआ दिनै कनभेनर जानायखाय जों बेयावबो आरोबाव मोनसे फोथायनो हायै मोनसे थासारिखौ जों नुदों दिनै बिला द्रप जादोंबाबो पार्लामेन्टआव जिहेतु मोनसे कमिटि दाबाय आरो बे कमिटिनि जाय चेयारमेन आरो कनभेनर बिथांमोननि दैदेननायावनो जिहेतु बेबायदि
हाबाफारिया जाबाय थादोंखाय बे कमिटिखौबो जों नाखस खालामो मानगोनां रायजो राजाफोर बे कमिटिखौबो जों मानिनो नाङा जुदि बे कमिटिखौ मानिनाय जायोबा बिथांमोना जि रिपर्ट हरगोन बे रिपर्टआ रोखाखा बेखौ जों स्पष्ट जों नुदों दिनै सोरबा जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा होनसोलायदों जोंनि बर'फोरनि माखासे दला बुंदों जोंनि बर'फोरनि माखासे राजखान्थि आफादफ्रा बुंदों उसुबिदा जानाय नङानो जोंहा माबादि उसुबिदा बिसोरखौ आलादा एसटिअ बानायनाय जागोन जेरै आसामाव एसटि प्लेन दङ एसटि हिल्स दङ एसटिअ माने एसटि आदार्स खालामनाय जागोन होननानै बिथांमोना ओरैनो रेजें मोनसे जुक्ति होबोबाय थादों रेजें मोनसे बानबुंथाय होबोबाय थादों नाथाय मानगोनां रायजो राजाफोर जों गोरलै हमनो हायो साख्रि बाख्रि सुजुग सुबिदायाव बुजिबाय जोङो एसटि प्लेनआ आलादा फैखायो एसटि हिल्सआ आलादा फैखायो एसटिअ माने एसटि आदार्सआ आलादा जागोन जों बुजिबाय नाथाय बिटिसिआव 30टा जे समस्ति दङ ट्राइबेलफोरनि थिखा जानाय बेयाव प्लेनबो लिरनाय गैया हिल्सबो लिरनाय गैया जेबो लिरनाय गैया अब्ला बे 30टानिफ्राय मा बिथांमोननो जों राननानै होनांनाय नङा नामा दिनै जोंहा साननो गोनां जादों जाय आक्रासुनि लिडारफ्रा बिटिसिनि जोब जाय आसानि लिडारफ्रा बिटिसिनि जोब जे कब्रा बिरसा कमान्ड गुबुन गुबुन आदिबासि संगठनफोरनि जायफ्रा गोबाव सोमावसारबाय थादों बे लिडारफ्रा बिटिसिनि जोब मा जों बिटिसिआव बिसोरनो होआलासिनो थानो जों हागोन नामा मा बिसोरो बेखौ मानिगोन नामा गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ सानाबालानो दिनै जोंनि काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना दिनै माने सिङाव बिथांमोनखौ सापर्ट खालामनायनि थाखायसो आसामाव थानाय बिजेपि सरकारा दिनै बेबायदि मोनसे थांखि लानो बाध्य जादों दिनै राभा हासंखौनो होन मिसिं काउन्सिलखौनो होन गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा बिथांमोना थगायजादों बिजेपिजों आमार बोले एकु कोटि नहय होननानै राभा दैदेनगिरिफ्रा बुङो मिसिं दैदेनगिरिफ्रा बुङो हमस'नो हायाखै बिजेपिनि माखासे लिडारफोरनि थगायनाय फाव फान्दायनायाव बिथांमोना गाब्रदों दिनैसो सुथि मोनखांदों बे मानसिफ्रा गमामायैनो 6 शिड्युलब्लाबो आसाम सरकारजों दाजानाय अट'नमास काउन्सिलब्लाबो जेखौ ट्राइबेलफोरनि थाखाय होनाय जादोंमोन जेराव एसटि प्लेननि जेबो खोथा बाथ्रा गैया जेराव एसटि हिल्सनि खोथा बाथ्रा गैया बेबायदियाव एसटिअफ्राबो जे जोंजोंनो समान मोनथाय मोनगोन बे बाथ्राखौ साना हसियानो गोबां काउन्सिलफ्रा बिथांमोना मदद होदोंमोन नाथाय दायो सरकार बे काउन्सिलफ्रा रायजो राजानि गोबां दल आरो संगठननि हेंथा होनायखौ नुनानैसो दासो फारखा नांदों फारखा जायनि थाखाय जों नुदों जोंनि काउन्सिल बिटिसिआबो नै दासो थांनानै मेम'रेन्डाम हैदों खालामनो नाङा खालामबा खथि जागोन बिदि मोनसे बिथांमोना थांखि लानो हायो दिनै बिजेपि सरकारा जुदि बिपिएफआ बोखारोबा बे सरकारा बायगोन एजिपिआ सरकारनिफ्राय थांबाय रायजो राजाफोरनो देखायदों जों संग्रामि मोनसे सत्तानिफ्राय फैनाय एजिपि खालामदोंब्लाबो जों आसु खालामबोनाय आसाम आन्दलनजों जों जड़ित दं आसामनि रायजो राजानि विवेक आवेग बेखौ जों बुजियो आरो सन्मान होयो बेनिखायनो आसाम सरकारा भारत सरकारा जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2016 खौ जेरैबायदि पास खालामनो थाखाय नाजाबाय बेनिखायनो जों बिजेपिआ बे सरकाराव थाया होननानै बिथांमोना सरकारनिफ्राय ओंखारबोबाय दायो साननो गोनां जादों ओंखायनो गमामा बे बिलखौ पास खालामगोन ना खालामोबा मा जागोन बेबायदि बाथ्राफोरखौ दिनै सरकारा साननो गोनां जादों सरकारा बायो जुदि बिपिएफनि एमएलएफ्रा बे सरकारनिफ्राय जुदि सापर्टखौ उइथड्र खालामोबा गाबोननो समफोरनो बे सरकारा बायगोन नाथाय जोंनि बे बिपिएफ हान्जायाबो दाबो मा मन्थ्रिखौ लानानैसो दरदाम खालामबाय थादों नोंथांमोना बयबो नुदों सानै मन्थ्रि बिनानैसो बिथांमोना दरदाम खालामबाय थादों नाथाय बे बिलखौ लाबोनो नाङा होननानै जुदि लाबोनाय जायोबा जों बिपिएफआ बे सरकाराव जों थाया जों सापर्टखौ उइथड्र खालामगोन होननाय फंसेबो बाथ्रा बुंनायखौ जों रावबो खोनायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो दिनै संबिधानाव गैयाबाबो बेबस्था दिनै बिथांमोननि नर्म्स क्राइटेरिया फुलफिल खालामाबो राजनितिक मोनसे नारसिननायाव जेरैबायदि बिजेपिआ लाबोनो थाखाय नाजादों जों जुदि हस्रिखावाबा जों जुदि हेंथा होआबा गमामा बिथांमोना खालामनो थाखाय नाजागोन जियानो जाया मानो आं गोलावथार आरो बाथ्रा बुंनो सानाखै जे फैबाय थानाय समाव जोङो सिसि2 जानानै मोनफ्रोमबो ट्राइबेल आफादफ्रा बे बिलनि हेंथायै जों जुजिलांबाय थागोन आरो बे जुजिनायाव जेन बयबो बर'फोरनि दल आरो संगठनफ्रा बयबो मदद खालामो जोंनि सानसुमैफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा बयबो जेन बेनि हेंथायै बाथ्रा बुंनो आवगायबो बेखौनो आङो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आं बेयाव फोजोबबाय गोजोन्थों बे समाव जोंनि गेजेराव दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखि